माने 17 बोसोराव बिथांमोना मा खालामलांदों 3000 कौटिनिबो बारा बिथांमोना लाइबिलिटिस गालांदों। दिनै लाइबिलिटिसखौ सुख'यै दिनै 50% निबो बारा लाइबिलिटिसखौ सुख'बाय। 50% निबो दा बिथांमोना जाबसिननानै गालांबाय दानि सरकारनो बेसेबां हेडेक गालांदों। दा बेखौ फोसाबनांगौनि थाखाय जोंना प्रमद बर' सारा बिथाङा रह खामानि मावगासिनो दङ। आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंबावगोन, मैया जोंना 29 समस्तिनि जे MLA मानगोनां रबिराम बिथाङा हाफ पाट्टानि खोथाखौ बुंगासिनो दङ। हाफ पाट्टानि खोथाखौबो बुंलांदों। बिथांमोनालायनो गोबां हाफ पाट्टा होदों। 17 बोसोराव बिथांमोनहा मात्र 15,000ल' हाफ पाट्टा होदों। 15,000ल'। किन्तु दिनै BTR सरकारा 3 बोसोरावनो 86,000 हाफ पाट्टा होबाय। आरो जानुवारियाव 10,000 हाफ पाट्टा होनो थांगासिनो दङ। टटेल 3 बोसोराव बा 2.5 बोसोराव BTR सरकारा 96,000 हाफ पाट्टा होनो थांगासिनो दङ। गोबां गुबुन हारिनोबो होनाय जादों बेवहाय। बेवहाय माइनरिटिसफोर दङ, बेवहाय आदिबासिफोर दं। गोबां कमिउनिटिसनि मानसिफ्रानो बेवहाय हाफ पाट्टा मोननो थांगासिनो दं। 96,000 मामुलि नङा। 17 बोसोराव 15,000, 3 बोसोराव 96,000 हाफ पाट्टा होनो थांगासिनो दं। बिथांमोना मा खालामो, अबेबा मिटिंआव जोंना जोंना BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ माखासे हाफ पाट्टानि सोमोन्दै भाषण होनाय नुदां ससियेल मिडियायाव। जे हाफ पाट्टा नांगौना सेल्फ हेल्पनि फैसा नांगौ, हाफ पाट्टा नांगौना सेल्फ हेल्पनि फैसा नांगौ। बिथांमोनहा सरकाराव फैबा होगोन जाहैदों। सरकाराव फैबा जाय खामानिखौ BTR सरकारा मावगासिनो दङ, जाय खामानिखौ प्रमद बर' सारा मावगासिनो दङ, जाय खामानिखौ उकिल मुसाहारि सारा मावगासिनो दङ, बे खामानिखौसो बिथांमोना सरकाराव फैबासो मावगोन जाहैदों। जों दिनै अलरेडि BTR सरकारा आं दहाय बुंनाय बायदि 96,000 हाफ पाट्टा होगासिनो दङ। 86आ अलरेडि कमप्लिट होखांबाय आरो 10,000आ जानुवारियावनो होनायनिबो थिरांथा लाबाय बा होसिगोन। बेखिनिखौ आं बुंबाय। आरो बिथांमोनहा खामानि मावाखै होनदों, किन्तु जोंनि खामानि मावनायखौ जोङो जुदि फारि बुंलांनांगौबा सानसे होनब्लाबो जोबनाय नङा। सानसे होनब्लाबो जोबनाय नङा। आरो जोङो रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ। जाय खामानिखौ 17 बोसोराव BPF सरकारा होनो हायाखै, बे रेशन कार्डखौ दिनै जानुवारिनि सिगांनो बे रेशन कार्डखौ होनो थांगासिनो दं। अलरेडि कमप्लिट जाजोब्बाय। मात्र रायजो राजानि आखायाव बिलाइनोल' सम थासारिखौ नायनानै जानुवारिनि सिगांनो बेखौ होनायनि थिरांथा लागासिनो दं। आरो स्वयं जोंना कुसुगाव समस्तिनिफ्राय देरहालांनाय मानगोनां उकिल मुसाहारियानो जोंनि फुड एन्ड सिभिल साप्लाइनि बिथाङा EM आरो बिथांनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो जोङो साफ्रोमबो मानसिनो जाय बिथांमोना रेशन मोनाखै बिथांमोननो होनो थांगासिनो दङ। आरो लोगोसे रेशन कार्डजोंनो आयुष्मान कार्डनि फ्रि ट्रिटमेन्ट 5 लाखनि बेवहाय दंफायो, बेखौ मोनफागोन। बेखिनिखौ बुंबाय। आरो बिथांमोना जे बुंदों बिथांमोना बे रेशन कार्डनो हाफ पाट्टानो माबा माबिनो सरकाराव फैबा मावगोन, किन्तु जोंहा अलरेडि बेखौ मावनानै जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ। किन्तु आं मोनसे खोथाखौ बुंगोन, रिजनेल पार्टिया जिहेतु फिसा मोनफा जायगानि मोनसे पार्टि। आरो बेखौ जोङो नुयो जे रिजनेल पार्टिया खनसे सरकारनिफ्राय गोग्लैखांनायनि उनाव बियो सरकाराव फैफिननायनि उदाहरना खुब खम। जुदि बैबायदि रिजनेल पार्टिखौ नेशनेल पार्टिया जुदि बेकिं होआब्ला, बैबायदि रिजनेल पार्टिया बा फिसा दला सरकाराव फैनानै सरकारनिफ्राय बायनानै थांनानै आरो सरकाराव फैफिननांगौआ, बेबायदि उदाहरनखौ जोङो खुब खम नुयो। आरो
UPPL दल BPF दल हिसाबै माने 17 बोसोराव बिथांमोनहा मा खालामलांदों 3000 कौटिनिबो बारा बिथांमोनहा लायबिलिटिस खालामदों दिनै लायबिलिटिसखौ सुख'यै दिनै 50% निबो बारा लायबिलिटिसखौ सुख'बाय 50% निबो दा बिथांमोनहा जाबसिननानै गालांबाय दानि सरकारनो बेसेबां हेडेक गालांदों दा बेखौ फोसाबनांगौनि थाखाय जोंना प्रमद बर' सारा बिथाङा रह खामानि मावगासिनो दङ आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंबावगोन मैया जोंना 29 समस्तिनि जे MLA मानगोनां रबिराम बिथाङा हाफ पाट्टानि खोथाखौ बुंगासिनो दङ हाफ पाट्टानि खोथाखौबो बुंलांदों बिथांमोनालायनो गोबां हाफ पाट्टा होदों 17 बोसोराव बिथांमोनहा मात्र 15,000ल' हाफ पाट्टा होदों 15,000ल' किन्तु दिनै BTR सरकारा 3 बोसोरावनो 86,000 हाफ पाट्टा होबाय आरो जानुवारियाव 10,000 हाफ पाट्टा होनो थांगासिनो दङ टटेल 3 बोसोराव बा आराय बोसोराव BTR सरकारा 96,000 हाफ पाट्टा होनो थांगासिनो दङ गोबां गुबुन हारिनोबो होनाय जादों बेवहाय माइनरिटिसफोर दङ बेवहाय आदिबासिफोर दं गोबां कमिउनिटिसनि मानसिफ्रानो बेवहाय हाफ पाट्टा मोननो थांगासिनो दं 96,000 मामुलि नङा 17 बोसोराव 15,000 3 बोसोराव 96,000 हाफ पाट्टा होनो थांगासिनो दं बिथांमोना मा खालामो अबेबा मिटिंआव जोंना जोंना BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ माखासे हाफ पाट्टानि सोमोन्दै भाषण होनाय नुदां ससियेल मिडियायाव जे हाफ पाट्टा नांगौना सेल्फ हेल्पनि फैसा नांगौ हाफ पाट्टा नांगौना सेल्फ हेल्पनि फैसा नांगौ बिथांमोनहा सरकाराव फैबा होगोन जाहैदों सरकाराव फैबा जाय खामानिखौ BTR सरकारा मावगासिनो दङ जाय खामानिखौ प्रमद बर' सारा मावगासिनो दङ जाय खामानिखौ उकिल मुसाहारि सारा मावगासिनो दङ बे खामानिखौसो बिथांमोना सरकाराव फैबासो मावगोन जाहैदों जों दिनै अलरेडि BTR सरकारा आं दहाय बुंनाय बायदि 96,000 हाफ पाट्टा होगासिनो दङ 86 आ अलरेडि कमप्लिट होखांबाय आरो 10,000 आ जानुवारियावनो होनायनिबो थिरांथा लाबाय बा होसिगोन बेखिनिखौ आं बुंबाय आरो बिथांमोनहा खामानि मावाखै होनदों किन्तु जोंनि खामानि मावनायखौ जोङो जुदि फारि बुंलांनांगौबा सानसे होनब्लाबो जोबनाय नङा आरो जोङो रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ जाय खामानिखौ 17 बोसोराव BPF सरकारा होनो हायाखै बे रेशन कार्डखौ दिनै जानुवारिनि सिगांनो बे रेशन कार्डखौ होनो थांगासिनो दं अलरेडि कमप्लिट जाजोब्बाय मात्र रायजो राजानि आखायाव बिलाइनोल' सम थासारिखौ नायनानै जानुवारिनि सिगांनो बेखौ होनायनि थिरांथा लागासिनो दं आरो स्वयं जोंना कुसुगाव समस्तिनिफ्राय देरहालांनाय मानगोनां उकिल मुसाहारियानो जोंनि फुड एन्ड सिभिल साप्लाइनि बिथाङा EM आरो बिथांनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो जोङो साफ्रोमबो मानसिनो जाय बिथांमोना रेशन मोनाखै बिथांमोननो होनो थांगासिनो दङ आरो लोगोसे रेशन कार्डजोंनो आयुष्मान कार्डनि फ्रि ट्रिटमेन्ट 5 लाखनि बेवहाय दंफायो बेखौ मोनफागोन बेखिनिखौ बुंबाय आरो बिथांमोना जे बुंदों बिथांमोना बे रेशन कार्डनो हाफ पाट्टानो माबा माबिनो सरकाराव फैबा मावगोन किन्तु जोंहा अलरेडि बेखौ मावनानै जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ किन्तु आं मोनसे खोथाखौ बुंगोन रिजनेल पार्टिया जिहेतु फिसा मोनफा जायगानि मोनसे पार्टी आरो बेखौ जोङो नुयो जे रिजनेल पार्टिया खनसे सरकारनिफ्राय गोग्लैखांनायनि उनाव बियो सरकाराव फैफिननायनि उदाहरना खुब खम जुदि बैबायदि रिजनेल पार्टिखौ नेशनेल पार्टिया जुदि बेकिं होआब्ला बैबायदि रिजनेल पार्टिया बा फिसा दला सरकाराव फैनानै सरकारनिफ्राय बायनानै थांनानै आरो सरकाराव फैफिननांगौआ बेबायदि उदाहरनखौ जोङो खुब खम नुयो
आरो UPPL दल BPF दल हिसाबै बिथांमोनहाथ' दोबैनाय नाव जाबाय आरो बिथांमोना बे दैनिफ्राय बिथांमोना मालाबाबो सिखारफिननो हानाय नङा। बिथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन, बिथांमोनखौ नाय, बिथांमोना MP इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोननि दला साफा जागोन, सेरखाय बेरखाय जागोन आरो बिथांमोननि जे बागा नेता, गिदिर नेता बिथांमोननि BPF दोलोनि जोंनि UPPL दोलोआव हाबनो थाखाय बिथांमोना थियारि जागासिनो दङ। सम आरो खाबुखौ नायनानै जोङो बिथांमोनखौ जयनिं लानो थांगासिनो दङ। बिथांमोननिफ्राय लोब फैगासिनो दङ। बिथांमोना हमथानो हानाय नङा। बिथांमोना आरो हमथानो हानाय नंला। MP जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोननि दलाबो जोबसिगोन, बियो रोखा। बेखिनिखौ बुंबाय आरो आं खावलायनो सानदों फिन खेबसेबाव जोंनि 29 वेस्ट क'क्राझारनि मानगोनां MLA रबिराम नार्जारिखौ बिथाङा राजनितिखौ खालाम, गावनि लेभेलाव खालामनानै मोजाङै खालाम। बिथांखौ आङो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ हुबिसा जासियो, जाहाथे बिथाङा मोजां राजनिति जाथों, पलिटिशियान जाथों। किन्तु जोंनि ओनसोलाव फैनानै गुबुंले थासारिखौ गुबुंले खालामनो नाङा। बेखिनिखौ आङो बुंबाय आरो फैबाय थानाय समावहाय बिथाङा जेखि खालामा मानो जानला मेनला बाथ्राफोरखौ सावरायफैलायनो नाङा, नंखाय खोथाखौ जोंनि ओनसोलाव बानसावला फैनो नाङा। माने नंखाय खोथाफोरखौ बुंनानै जोंनि रायजो राजाफोरखौ माने सिदलि बिदलि बानायनो नाङा। मोजां माने समाज, मोजां थासारि बानायनायाव जाहाथे जोंनि UPPL दोलोनि मानगोनां दैदेनगिरिफोर, जोंनि BTR सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार आरो जोंनि उकिल मोसाहारि सार, बिथांमोनहा जे समाजखौ फोसाबनायाव खामानि मावगासिनो दङ, समाजनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आं बेखौसो खावलायनो नाजादों जे रबिराम बिथाङाबो जाहाथे जोंनि चिफ बा जोंनि EM, जोंनि UPPL दोलोआव फैनानै जाहाथे जोंजों खामानि मावफैयो। बिथांमोनखौ आङो वेलकाम खालामो। मानो होनोब्ला बैबायदि गाज्रि थासारियाव बिथाङा थानायाबो खाबजाया। बेखिनिखौ आं बुंबाय आरो फैबाय थानाय समावहाय जोङो UPPL दोलोआ बयनिख्रुइबो स्ट्रंसिन माने रिजनेल पार्टी जानो थांगासिनो दङ। आरो जे बिथाङा जे जोंखौ जाख्ल'दों होननानै बुंबाय थादों, जोंनि BCDC चेयारमेनफोरखौ जे डिमान्ड खालामदों होनदों 10,000 एखेबारे बियो मिसा खोथा, एखेबारे मिसा खोथा। खोथा गैयिनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंदों। बिथांमोना अयबास जाबाय। बै समाव बिथांमोना दि जाख्ल'यदों, बै जाख्ल'नायानो बिथांमोननि खुगा बिजौआव फैयो दिनैसिमबो। बिथांमोननि खुगा बिजौआव फैयो। बिथाङा बुंबावदों मोनसे खोथाखौ, क्रिसमास बायनायनि उनाव जे बिथाङा डिसिखौ लानानै न'खर बेरायनो होननानै बुंदों। आं बुंगोन, नोंथाङा फै, सोरखौ लानानै फै, नायथिं फै, बिनि थाखाय मस्ट वेलकाम। आं कुसुगाव समस्तिनि TCLC चेयारमेन जानानै नोंथांखौ बुंबाय जे नोंथाङा फै, नोंथाङा हाबफै, नोंथाङा नायदिंफै आरो जोंनि न' लुनायनि अबस्थाया मारै दङ मारै गैया नोंथाङा निजे नुगोन। जेब्ला नोंथाङा नायफैनानै बुंनो गोनां जागोन दे कुसुगाव समस्तियाव जोंनि BCDC चेयारमेननि नेतृत्वआव न'आ मोजाङैनो लुफुंजोब्बाय होननानैसो होननो गोनां बायध'था जागोन नोंथाङा। बेखिनिखौ आं बुंबाय आरो बिथांमोनहा बुंदों जे जोंनि सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै। जों बुंदों जोंनि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। मोनफ्रोमबो सेक्टराव माखासे गोनां फ्लेगशिप प्रग्राम लानानै, माखासे मिशन लानानै प्रमद बर' सारनि नेतृत्वआव दिनै खामानिखौ मावफुंगासिनो दङ। उदाहरन हिसाबै गोबां दङ। इडुकेसन सेक्टराव गोबां खामानि मावगासिनो दङ। थांनाय 17 बोसोराव जों नुबोबाय थादों, गासिबो बांसिन LP स्कुलफोरनि
न'नि बिल्डिंनि अबस्थाया बिराद गाज्रि स्कुलाव दै गसरजोबो अखा गसरजोबो सिजोबो डेस्क बेन्च अबस्था गैया दिनै प्रमोद बर' सारनि दैदेननायाव गोबां एलपि स्कुलानो दिनै रिपेयार जाजोबबाय रिपेयारिं खामानिया जाजोबबाय आरो फैबाय थानाय समावबो 1000टा एलपि स्कुला जानुवारिनि गेजेरावनो रिपेयार जानोबो थांगासिनो दङ गोबां सेक्टरावनो खामानि मावदों आरो बेजों लोगोसे जोंहा एजुकेशन सेक्टरावनो जोंहा बड'फा सुपार 50 मिशन लानानै गोबां खामानि मावगासिनो दङ हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनो थाखाय प्रमोद बर' सारा गोबां नाजागासिनो दङ मोनफ्रोमबो कम्पिटिटिभ एग्जाम जेरैहाय जोंहा यूपीएससी एससीएस इंजीनियरिं मेडिकेल बैफोर जे कम्पिटिटिभ एग्जामखौ होनो थाखाय जे कोचिं जाय बिथांमोनहा गोरिब गुन्द्रानि न'खरनि छात्र बिथांमोनहा जे कोचिं लानो हायै बै न'खरनि मोजां मोजां स्टुडेन्ट्सफोरखौ सायख'नानै दिनै बैफोर कम्पिटिटिभ एग्जामखौ होनो थाखाय मोजां मोजां कोचिं सेन्टाराव बिथांमोनखौ कोचिं होगासिनो दङ आरो गोबां बिथांमोनहा एग्जाम होबाय आरो एग्जामावबो मेन्स एग्जामावबो गोबां गथ'फ्रा पास जानानै दङ दा बेफोरनो उदाहरन हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनायनि बेफोरनो उदाहरन आरो गोबां प्रग्राम लादों एजुकेशन सेक्टरावनो बुंबा गोबां सम लागोन ओंखायनो आं खावलायो जुदि जोंनि 29 वेस्ट क'क्राझारनि मानगोनां रबिराम नार्जारी एमएलए सारनो जुदि नांगौब्ला बिटिआर सरकारा बा प्रमोद बर' सारनि दैदेननायाव मा खामानि जादों जायाखै नांगौबा आंनि आखायावनो दङ गासिबो तत्त्वआ आंनि आखायाव दंजोबो बे लेखाखौ आङो बिथांनो हरनो थाखाय आङो राजि जुदि बिथाङा बिनानै लांफैयोब्ला आं बिथांनो गथायनानै होगोन बिथाङा बे लेखाखौ फरायथों बिटिआर सरकारा मा खामानि मावदों मा खामानि मावाखै आरो फैबाय थानाय समाव मा खामानि मावनो थाखाय आखायाव लादों बेवहायनो दंजोबो प्रमोद बर' सारनि नेतृत्वआव हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनो थाखाय जे खामानि मावदों बेखौ बिथांमोनहा आसरित मोनदों बिथांमोनहा सम रायलायो जाहैदों जोंबो खोनायो आसा दानि प्रमोद बर' सारनि दैदेननाय जे बिटिआर सरकारा जे बड'फा सुपार 50 मिशन लादों बेजोंथ' बिराद मोजां हिउमेन रिसोर्स डेभेलप जासिगोन जोंनिफ्राय जे बिराद मोजां मानसि ओंखारसिगोन जोंनि सरकाराव 17 बोसोराव जों मानो बोरै खालामनो रोंदिया बेखौसो बिथांमोना आफसोस जायो जों खोनायो बिथांमोना जौ लोंनाय बेदर जानाय समाव रायलायो जायो जोंबो बेबायदि खालामनाय मोनब्ला जोंबो आर गोबाव माने सरकार सालायनो हाबावगौमोन होनलायलायनानै रायलायो जायो बेफोर नंगौ थार मानो होनबा बिथांमोना थांनाय 17 बोसोराव हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनो नाजायाखै बरंस समाज डिस्ट्राक्शन समाज डिस्ट्रयार माने समाजखौ फोजोबस्रांग्रा मानसिसो बिथांमोनहा खालामलांदों जेरैहाय जौ जुवा जेराव मोनो बेयावनो जौ जुवा लोंहोयो फेहोयो स्टुडेन्टफोरखौ फेहोयो फरायफुनाय गथ'फोरखौ जौ लोंहोयै मा खालामदों बिथांमोना समाजखौनो गुबुंले खालामलांदोंमोन दिनै बे समाजखौ फोसाबै 3 बोसोरावनो नोंथांमोनहा नुगोन दिनैनि तारिखआव कुनु मेला तेलायाव जौ जुवाखौ नुनो मोननाय नङा दा बिथाङा बुंनो हागौ जोंखौ किन्तु बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै जोंना 3 बोसोरावनो बिथांमोननिफ्राय बांसिन खामानि मावगासिनो क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नगरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दखना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आरनाय ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि रोखोमनि
दखना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।